रायजोफोरनि गोसोआव जोबोरैनो दुखु होदों, जायनि थाखाय बिथाङा बर'नि रावै गाज्रि रावै आंबो बुंफ्लांगोन, बुंनांगोन, खिबुआव खिलानानै खारबाबो आग्रा मोनाखै। पिसिडिआर समनिफ्रायनो दोलोखौ लाखिबोदों, समस्थिखौ बासायबोदों। बे बेलायाव हथात फैनाय माने बिराद गिदिर पावारजों फैगोन साननानै बिजाथि होनायाव दुखु मोनखागोन बे फेरेंगाया। दा बे बेलायाव फेरेंगाजों थानाय बिस्रा ग्रुपिजिम जाखाबायमोन, सांग्रांजों आरो फेरेंगाजों। दा फेरेंगानि ग्रुपनिया इउपिपिएलब्लाबो सांग्रांजों गैया। बयखौबो दिनै बे 14 चिरांदुवार समस्थियाव हाग्रामा महिलारि सारा गावनो बिजाथि, बे 2025नि 22 सेप्तेम्बराव जानो गोनां बिसायख'थिनि बिथाङा गावनो बे समस्थिनि बिजाथि। बिदिनो नैबे थुक्राझार प्राइमारियाबो 14 चिरांदुवाराव गोलैनाय, बे हिसाबै बिथाङा बेहाय सौफैदों। आरो थांखिया बेनो, जोंनि गेजेराव बिसायख'थि देरहानायाल' गिदिर खोथा नङा, देरहानायाथ' देरहाखागोन। आरो जोङो दिनै जे नुदों प्रमद बर'नि इनाय खामानि मावनाय, थगायनाय, बयबो रायजो राजाखौ थगायनाय, जेबो उन्नति जानो हायै, बरन्स जोंनि सिक्स सिडुलनि जे गोहोफोर दंमोन बेखौ स्क्रेप खालामनायनि जे पलिसिजों ओंखारदों। बेनिखायनो दिनै जोङो बिपिएफ दोलोनि जानानै बयबो रायजो राजानि सायाव खाथियाव फैदों आरो हाग्रामा सारा स्वयं गावनो फैदों। फैनायानो थांखिया बेनो जे जों बयबो ज' थालायनांगौ, खौसेथियै जों थानांगौ। आरो जों बे बिटिसि ओनसोलखौ सिक्स सिडुलनि गोहोजों जे बिटिसिखौ मोनदों, बिनि गेजेरजों बिनि जौगाखांनायखौ लाबोनांगौ, बिटिसिखौ बासायनांगौ। आरो बेहाय थानाय गासिबो हारि माहारि जेसेबां धोरोमनि दं मानो जयैनो थालायनानै बिनि जौगाखांनायखौ लाबोनांगौ। चन्दन ब्रह्मआ मैया गरेस्वराव थांनानै हाग्रामा महिलारिखौ गावनि बियाबावबो आरो नैबे 14 चिरां दुवाराव 10,000 फारागथियाव जेनगोन गावसोरजों होनना बुंदों। थारैनो बिदि जामारगोन नामा चन्दन ब्रह्म बुंनाया? राजनिथियाव बे इलेकसन समाव डाइलगखौ गोबां मारियो। चन्दन ब्रह्मआनो जाथों बा खाम्फा बरगयारि बिथाङानो जाथों, थांनाय 2020 सनाव बिसायख'थिफ्राव प्रमद बर'नि हेंथायै जेसेबां बाथ्रा बुंबोदोंमोन, बेफोरथ' रेकर्डआव दङ। दाथ' रेकर्ड जाजोबो, जोंनि समावसो गैयामोन। ओमफ्राय दानि नैबे धौ जे मोनसे धौ फैदों बिपिएफखौ लानानै, जे रायजो राजाफ्रा, सारा बिटिसिनि रायजो राजाफ्रा जि फोथायनाय फैदों, बिनि खार'नानो जाहैबाय प्रमद बर'नि थगायनाय। न'खर न'खर साख्रि होगोन होननानै होआखिसै, बिमा माहारिनो 75,000 होगोन होनबाय सेल्फ हेल्प ग्रुपनो, बेखौबो होआखिसै, साख्रियाबो जायाखिसै। गासिबो थगायजोबनाय, सानफ्रामबो थगायनाय। खालि सानफ्रामबो हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायाव जे सरखार दादोंमोन 17 बोसोर, बे 17 बोसोरखौनो माने सिरि मोननायनिफ्रायनो, सिखारजेननायनिफ्रायनो बिथांमोना रायजोनि सिगाङाव बुङो, हयथ' सिमाङावबो गोब्राब मोनदां। दा बेखौ नायनानै जेरैबायदि धौ मोनसे फैदों आरो जों दा नुदों जेरैबायदि धौआ फैदों, इउपिपिएलनि रिजेक्टेसन होनायफोरखौबो जों नुदों। आरो बिथांमोनहा बिजाथि सायख'नायावबो जेरावबो गन्दगल, दावराव दावसिखौ जों नुदों, एकदमबारे फ्लेग सावलायलायनाय, अफिस बुख्रुबलायनायखौ नुदों। बे धौ फैनायनि गेजेराव जे चन्दन ब्रह्म बिथांनि बुंनाय बाथ्राया जे सैथो, बेखौ रायजो राजाफ्रा गनायनाय नङा। नैबे समस्थियाव डक्टर सांग्रां ब्रह्मआ इउपिपिएलनिफ्राय रिजाइन होनानै गावनो निजा केन्डिडेट हिसाबै होबाय, नोंथांमोननि थाखाय लाब जागोन ना माबा मोनसे खहा जानो हागौ बियो? आङो डक्टर संग्रं माने सांग्रां ब्रह्मनि फारसे आंहा मोजां साननाय दङ। बिथाङा दिनै गावनि दोलोजों नासयजानानै एखेबारे मैयासो फैनाय सासे केन्डिडेट खाम्फा बरगयारि बिथांखौ होनायाव बे साभाबिक खुद्रिनाया, खारन बिथांमोनहा जाहैबाय सिगांनिफ्रायनो बै पिसिडिआर समनिफ्रायनो दोलोखौ लाखिबोदों, समस्थिखौ बासायबोदों। बे बेलायाव हथात फैनाय माने बिराद गिदिर पावारजों फैगोन साननानै बिजाथि होनायाव दुखु मोनखागोन, बे साभाबिक। आरो दिनै सांग्राङा जे बिपिएफखौ खहा खालामगोन, आं बेखौ नुवाखै। मानो होनोबा थांनाय मार्च मासनि 20 थारिखनिफ्रायनो बे 14 चिराङाव आं गिदिंगासिनो दङ। बाहाय जेरैबायदि बिपिएफनि धौवा बिपिएफैनो दङ, गायाखै। खाम्फा सारजों सासे सानै थांदोंबाबो फैफिनदों, खाम्फा सारजों रावबो थांफायाखै। बरन्स फेरेंगानि जे अत्यासार बे ओनसोलाव, फेरेंगाया बिथांखौ थांनाय बाराव 2020आव देरहाहोदोंमोन रायजोफ्रानो। आरो बिथाङा सासे इएममोन, पावारफुल इएममोन। आरो बिथाङा एनडिएफबिनिफ्राय फैनाय, बिदि हिसाबै बिथांनि सायाव फोथायनाय दंमोन। जिहेथु मोनसे संगठननिफ्राय फैनाय, आफादनिफ्राय फैनाय, रायजोनि खामानि मावगोनखौ फोथायनाय दंमोन। नाथाय फेरेंगाया जेरैबायदि माने रायजोनि मोनसेबो मावाखिसै, बरन्स बिनि गाज्रि गाज्रि बाथ्रा बुंनायफ्रा, गालखाब गैयै राव बुंनायफ्रा रायजोफोरनि गोसोआव जोबोरैनो दुखु होदों, जायनि थाखाय बिथाङा बर'नि रावै गाज्रि रावै आंबो बुंफ्लांगोन, बुंनांगोन, खिबुआव खिलानानै खारबाबो आग्रा मोनाखिसै फेरेंगाया। दा बे बेलायाव फेरेंगाजों थानाय बिस्रा ग्रुपिजिम जाखाबायमोन, सांग्रांजों आरो फेरेंगाजों। दा फेरेंगानि ग्रुपनिया इउपिपिएलब्लाबो सांग्रांजों गैया। बरन्स सानफ्रामबो बिपिएफआव जइन जागासिनो दङ। आंनो इतिमধ্যे बे कয়েक मासनि गेजेराव 500 जननिबो बारा महिलाफोरखौ आं जयनिं खालामखाबाय आरो दिनै 18 जन जयनिं जादों आरो मिथिनो मोनबावदों साननैसोनि उनाव 1000 जन माने 1000 जन जइन जागोन। बेथ' जोंनि बिपिएफनि नङा ना, बेथ' इउपिपिएलनिफ्रायनो फैदों। बे बेलायाव माने डक्टर सांग्रां ब्रह्मआ जे बिपिएफखौ खहा खालामगोन आं बेखौ नुवाखै। माने दा दुखुनांथावा बेसो, एथ' गोबाव समनिफ्राय जायखौ जों मान मर्जादा होनानै डिपुटि चिफ बानायबोदोंमोन सनमान सहकारै हाग्रामा महिलारि बिथाङा, बिथांनि अबस्था गाज्रि आरोखि। बिथाङा ओरैबायदि ओंखारनो हायै बायदि अबस्थायाव दिनैबो दङ। दा बिथांनि थाखाय एसे गाज्रि, सांग्राङाबो जोंखौ खथि खालामनो हानाय नङा।